हेलो लोगोफोर, दिनैनि गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअजों नोंथांमोन गासैखौबो बरायनाय थालायबायदि। नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर। लोगोफोर, दिनै आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों। नोंथांमोना जायफोरा भिडिअखौ नायनो थाखाय इन्टारेस्ट मोनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे। एक्चुअली लोगोफोर, नोंथांमोनाथ' गुटाल आबुं बर' सावथुनखौ एपिसड 1 बा पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 5 सिमखौहाय गोबां मानसिफोरानो नायखाबायानो जानांगौ दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, जोंहा रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय बे भिडिअखौहाय पार्ट बाय पार्ट रिलिज खालामना होगासिनो दे। एक्चुअली लोगोफोर, बेनिनो पार्ट 6 भिडिअखौबो रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेलावहाय दाखालिहाय रिलिज खालामनानै होबाय दे। बेनिखायनो जाय बिथांमोना दासिम जुदि बे एपिसड 6 बा पार्ट 6 भिडिअखौ दासिम जुदि नायहैयाखै, अब्ला नोंथांमोना थाबैनो नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर, सोरबाफोर जुदि बे भिडिअनि डिसक्रिप्शननि गेजेरजों नायहैनो गोसो नोंथांमोना बे डिसक्रिप्शननि गेजेरजोंबो नायहैनो हागोन दे। बे भिडिअनि डिसक्रिप्शनावहाय आं लिंकबो होनानै होदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौहाय सोर सोर नायखांखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। भिडिअआहाय माबायदि जादों आरो नोंथांमोना नेक्स्ट पार्टखौ नायबावनो थाखाय माबायदि एक्साइटेड जाना दं। लोगोफोर, नोंथांमोना बेखौबो कमेन्टनि गेजेरजों शेयार खालामबानो जाबाय दे लोगोफोर। आंबो नेक्स्ट पार्टखौ नायबावनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जानानै दङ दे लोगोफोर। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानो मोन दे लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर, सोरबाफोर जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायगासिनो दं, अब्ला नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो, जाहाथे लोगोफोर आंनि गोदान भिडिअनि आपडेट होनायनि नटिफिकेसनफोरा नोंथांमोननियाव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर। आरो लोगोफोर, सोरबाफोरा दासिमबो जुदि नायहैयाखै, अब्ला नोंथांमोना थाबैनो बे एपिसड 6 भिडिअखौ नायहैदो दे। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे। गुबुन मोनसे गोदान भिडिअजों लोगो मोनबावगोन। टाटा, बाय बाय।